다시यावबो जोंनि आलादा रायजो बड'लेण्डखौ नांगौ होनदों। जोंनि थांखि बे थांखिया जाफुंसारागौ मानि जों नागारनाय नङा। एक्स भलन्टियार फर्सनि दिनै जेनेरेल मिटिं जथुमा जथाय सावरायमेल बे सावरायमेलनि सोमोन्दै नोंथांमोनहा मा बुंनो सानदों? बेहाय गिबियावनो आं खुलुमग्रोबाय नोंथांमोनखौ। थारमाने जोंहा थांनाय मायथाइयावनो जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों दाना होदोंमोन। खिन्थु दुखु गोनां बाथ्रा बिथांमोना माने आन्चलिक कमिटिफोरखौ दाफुंनो हायाखैमोन। ओंखायनो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैहाय रौता सारियालिनि मोनसे आन्चलिक कमिटि दादों। बेवहाय ओंखायनो जोङो सेन्ट्रेल कमिटिनि जानानै बेवहाय नुजाफैदों आरो बे सावरायनाया खुब मोजाङैनो जादों। मानो होनबा जों एक्स भलन्टियार फर्सहा जोङो आलादा बड'लेण्ड रायजोखौ जेरैबाबो नांथारगौ होननानै जों दा थैथाब थांथाब खाथिगासिनो दङ। गिबिसिन हाथियार हमनानै बड'लेण्ड बर' रायजो दाबिनायाव भलन्टियार फर्सआनो गिबिसिनमोन। दायो आरोबाव बे अर्गेनाइजेसन दानानै राजखान्थि बिथिंजों बड'लेण्ड रायजो दाबिनायाव आरो आगान होबावगोन। जोङो नोंगौ थिग बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय 1987निफ्राय 2 मार्चनिफ्राय जेनाखि बड'लेण्डखौ सोमावसारनायाव जागायबोदोंमोन, जों बेवहाय गाजा गोमजायैनो भलन्टियार फर्सनि मुङै दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानानै जोङो गाज्रि मोजां खामानिखौ मावबोनाय जादों। खिन्थु एबार जोङो बिदि बैसो गैला, जों बेवहाय माने खन्थाइ दैनायनि बाथ्रा गैला बा जेबो गाज्रि हाबा मावनायाव जों गैया। नाथाय जोङो डेम'क्रेटिक लामाजों जाखिनि हायो जों बेखौ मावगोन आरो जों मावलांबाय थागोन। जतदिन माने जोङो बड'लेण्ड रायजोखौ आलादा मोना जों बेखौ मावलांबाय थागोन आरो जोंनि सिमाया संकसनिफ्राय सदियासिम बे थै-थां जों बेखौ नागारनाय नङा। रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानदों? रायजो राजाफ्रा जोंनि बे खावलायनायाव जों बयखौबो खावलायबोगासिनोबो दं। जोंखौ ओरैबायदि मोजां मोनदों, बे बैसो बाबेननि बोथोरावबो नोंथांमोना जे बेबायदि मोनसे रायजो नांगौ होननानै जांख्रिखांबाय। ओंखायनो जों नोंथांमोनजों दंजोबो। जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने राजनितिक भाबै गावजों गाव बे सोंखारिलायनाय बखिलायनायफोरखौ खुब मुगैगासिनो दङ आरो आंगायनाय मोनबाय। ओंखायनो नोंथांमोननि सेर सेर जों थाफाबाय थागोन। नोंथांमोना दासान जे माने जों नोंथांमोनजों गैया होननानै दासान होननानै जोंखौ बुंबाय थायो। जों ओंखायनो बिथांमोनखौ रायजो राजाखौ लाफानानैनो दैदेनलांबाय थागोन, आवगायलांबाय थागोन आरो खुब सम्भब जोंखौ जोंनि बर' रायजो राजा जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनखौ जों दा जोंखौ फोथायनानैनो आवगायगासिनो दङ। बिटिसिनि बाहेरावबो आरो बेफोर अर्गेनाइजेसनखौ दानो? बिटिसिनि बाहेराव जों थांगोन। मानो होनबा जोंनि थांखिया जाहैबाय संकस सदिया। मानो होनबा दा बिटिसिनि बाउन्डारिया जाहैबाय संकसनिफ्राय फार्स्टनिसिमल'। ओंखायनो जोङो ओरैहाय जोंनि जेनाखि बालिपारा ट्रेक दं, बिश्वनाथ सारियालि, ओरैहाय जोङो जेनेबा धेमाजि, लखिमपुर, दा जों ओमफ्राय तिनसुकियासिम जों थांगोन। होमबासो जेब्लानाखि तिनसुकियाव जोंनि सिमा दङ, बे सिमासिम मोनाबा जोङो दलद थानाय नङा आरो। एक्स भलन्टियार जानानै 41था गामि बिटिआरआव सोसनबाय, बे बाथ्राखौ लानानै नोंथाङा मा बुंगोन? जों बेवहाय खुसि नङा। आं थारलायै बुंगोन, जों बेवहाय खुसि नङा। मानो होनबा जोंनि थांखिया बे गभर्नमेन्टआ मा सोसना बे सोसनबाय थागोन। मानो होनबा जों बिटिसि थासेयावबो जोंनि आलादा रायजो बड'लेण्डखौ नांगौ होनदों। बेनिखायनो जोङो जेनाखि जोंनि थांखि बे थांखिया जाफुंसारागौ मानि जों नागारनाय नङा।